हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो रंजालि बैसागुनि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांदो आरो नायनायनि सिगांनो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो नायलांदोनि लोगोफोर जोंनि न' खाथियावनो मागिनो फैदों जोंनि गामि खाथिनि नायनोब्ला लोगोफोर नायनोबा गामि खाथिनि लोगोफोर मालायफोरा बेसर बिबार मोसागासिनो जाबो थांगासिनो र' जोंहाबो मोसाहैसै थौ नाय लोगोफोर मोनफैबाय फै नै जा लोगोफोरा मोनफैजोब्बाय फै मनायालाय बे हा बिहामजो गोजा पार्टी मागिनो थांगासिनो मोसाना मोनदों सबबो थफ्ला गोनां गोनांसो मागिग्राफोरा जाहाथ' बारखोखाबायानो नै थफ्लाया बारखोखाबाय मोसागोन ना जा सानदों ना थफ्ला गोनां गोजा आंबो इसुलि खानावसो थांब्रबदोंमोन मोसा उलै मोसा Jangan aku tahu nggak, sih. Tahu, mana sedih kuai. Sekarang naik, siapa pun tahu ini, pun nak bilang nak, boleh supaya. Tahu tu bilang apa nak? Program. Leo, hidup siapa ni? Hidup siapa ni? Bukan ini saya dah benda ini. Bwisagu Bwthwrao Rongjabai Bwisagu Bwthwrao Machahary Bwisagu Bwthwrao Rongjabai Bwisagu Bwthwrao Machahary Duku sukuni खोथाखौ ज' फोरमायलायनो हामा हांसानि खोथाखौ ज' फोरमायलायनो गोजामखौ नागारना गोदान बोसोरखौ बरायदोनि गोजामखौ नागारना गोदान बोसोरखौ बरायदोनि हामसि जाबाय मा मोसानांगौ हाय लोगोफोर बैसागु मोसाग्रा जोंनो होब्रा गासिबो गामि दरसेनो गामिनि गोजा होनलाय थाङानो इनोहाय आं थाङानो जुमाय माबाबाय ओंखारबाय जों दा मोसाखांबाय स' थांसै मा लोगोफोर बैसागो फोरबोनि जाबाय लोंबाय आरो रंजाबाय गाज्रि दामोनसै बैसागुआव जाखायोना जानाय लोंनाया बैसागुनिसो रंजादो दे लोगोफोर गाज्रि दामोनसै
बैसागो मागिनाया जोबथ'बाय लोगोफोर दायो सेल्फि लालायगासिनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो चेनेलखौहाय साबस्क्राइब दाबो खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ बाय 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 बाय